खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि आंगोनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन। दिनैनि भिडिअ'आव खाम्फा बरगयारिया थारैनो बबे दोलोआव हाबहैखो आरो रिजिगनेसन होनायनि आन्दोआव मा खारन दं, ना बिथांनाव दाबो फिरफिलाया उरायगासिनो दं बे फेब्ला, बेनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन। बेनि सिगां बिक्रम दैमारि आदा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बेजों जिखिनि दावहा सोलिबाय थादों, बे खेबसेयाव एबाराव गला होसोनाय जागोन होनलायलायनाय, बेनि सोमोन्दैबो मोजाङै उइथ प्रुफ सावरायगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' खाम्फा बरगयारि सारनि आपडेट्सखौ आङो जोबनाय फारसे होनो थांगासिनो दं। बिनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा जि माखौ लानानै बिक्रम दैमारि आदाखौ दुखु मोनदों, बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथि मोनबाय। बेजों लोगोसे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिक्रम दैमारि आदाखौ मानो दम होनो गोनां जादों आरो बिथाङा बिनि फिननायखौ माबादि होदों, बेखौ नोंथांमोना एसे नायनानै लाग्रोदो। खुलुमबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो सानैसो फंबाय बिथांमोनखौ बुंहरनो नागिरदों, खावलायहरनो नागिरदों, बोसोन हरनो नागिरदों। मैयानि दिनावहाय मोनसे निउस बयबो नुदों, आंबो शेयार खालामनानै होदों आरो लोगोफोरखौबो शेयार खालामना होनो थाखाय आं खावलायदों। जोंहा उदालगुरिनि सिङाव थानाय जिंगाबिल हादाननि दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय फैदों बे भिडिअ'आ। दा बे भिडिअ'खौ नुनानै आं थोंजोङै जोंहा जिंगाबिल दालाय बर' फरायसा आफादनि फंबायफोरखौ, बिबानाव थानाय बिथांमोनखौ आङो बुंहरनो सानदों। एबसुआ फैसा खांना जाग्रा आरो जिंगाबिल दुलाराय बर' फरायसा आफादा हानि मुङै फैसा खांना जाग्रा होननानै सोर बुंखो? बबे भिडिअ'आव नुखो जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैसा खांना जाग्रा? बबेबा हानि मुङाव जिंगाबिल एबसुनि दैदेनगिरिफोरा फैसा खांना जाग्रा होनना बबे भिडिअ'आव नुखो? आंथ' बुंदों फरायसा आफाद होनोब्ला नोङो गोबां जाथिनि फरायसा आफादफोर दङ, आं बेखौसो बुंदों। नाथाय दिनै बिथांमोना बबे सर्सनिफ्राय बबे भिडिअ'आव नुनानै फैसा खांना जानायनि जोंखौ बदनाम होदों होनना बुंनो हाखो? आं दिनै बेखौ बुजिला। उन्दै फंबायफोर, नोंसोर भिडिअ'खौ मोजाङै नायफिन। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद होननायबो गैया, बर' फरायसा आफाद होननायबो गैया, जिंगाबिल दालाय दखरा फरायसा आफाद होननायबो गैया। बेखौनो लानानै नोंथांमोना बुंदों जे होसोगोन, बुगोन, रायजा होसोना हरगोन, बे खोथाखौ नोंथांमोना बुंगोन। एबसुआथ' मानसि होसोग्रा नङा, राजनितिकनि दैदेनगिरिफोरासो, राजनितिकनि मानसियासो मानसि होसोयो, बुयो। एबसुआथ' मानसि बुलायोब्ला, नांलायोब्ला, दावराव जायोब्ला बादा खालामग्रासो। अब्ला दिनै नोंथांमोननि लिडारा सोर? नोंथांमोनखौ सोर लिड खालामदों? नोंथांमोना बबेनि? दिनै आं सिनाया, मोनथियाबो। नोंसोरनि लिडारा माबायदि गियान होयो, माबायदि खोथा बुंनांगौ, नोंसोरसो मिथिसिगौ। नाथाय आं बुंदों, बै रायजोफोरजों रायज्लायनायाव मिडियानि गेजेराव आं बुंदों, सिखाव होननानै आं बुंदों। सिखावाबा सोर? नाथाय सिखाव होननायावनो जुदि सिखावा खारग्रोयोब्लाथ' बेखौनो सिखाव होनना सानखागोन। थिग बेबायदिनो दिनै आङो फरायसा आफाद होननानै बुंबाय। दिनै जिंगाबिलनि सानैसो फंबाय बिथांमोना गावसोरनो बारसोमनानै लाफैबाय। अननानै खावलायदों, मोजाङै सालाय, मोजाङै दैदेनलां। बर' जाथिखौ नोंसोरखौ लानानैनो दिनै इयुन दैदेनगिरि होननानै सानो। नाथाय मोनथिया हसिया बुङै खोथाफोरखौनो लानानै
सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा खावलायहरनायाव जुदि बुङोब्ला होसोनो होयोब्ला बुनो होयोब्ला बिसोरबायदि लिडारनिफ्रायसो नोंसोर गोजानाव था नङाब्ला नोंथांमोननि इयुनाबो गाज्रि जागोन रायजोआबो दिनै नोंसोर गाज्रि मोनगोन सासे दालाइ एबसुनिनो जिंगाबिल दालाइ एबसुनि सासे फंबायखौ आं साबायखर होयो बेयो आंनियाव दिनैनि फुङाव फन खालामहरदों जोंना एसे गोरोन्थियानो जाबायदां आदा बेयावथ' एबसुनि खोथा बुङाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाबो बुङाखै दालाइ जिंगाबिल एबसुनि खोथाबो बुङाखै एसे मिसकनसेप्ट जाबाय बायदि मोनदों आंनिफ्राय आङो अपलजि आरो गोरोन्थि जानायनि थाखाय आं निमाहा बिदों होननानै सासे एबसुनि दैदेनगिरिया बुंहरदों आं बे फंबायखौ खावलायदों नोङो बुं आरो बेबायदि इयुनाव जेन जाया आं बेखौ दिनै खावलायदों नुनो मोनबाय नोंथांमोना जाय खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिक्रम दैमारिनि गेजेराव हुमखि होलायनाय जे घटना जों ससियेल मिडियायाव नुनो मोनदों दा बेवहाय बिक्रम दैमारि आदाया स्पस्ट' भाबै गावनो मोनसे सिखार लाखाबाय जे मा बुंदों दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो निउट्रेल आफाद नन पलिटिकेल अर्गानाइजेसन होनना मिथियो आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोनोम जादों आरो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय दा बेवहाय जाय खोथाखौ लानानै मिसकनसेप्ट जोंनि गेजेराव जे सौफैनो हादों क्लेरिफिकेसनखौ जों मोननो हाबाय आरो दिनै माखासे फैबाय थानाय इयुननि आनसलिक लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना जसाव गरमजों गोबां खोथा बुङो ससियेल मिडियायाव दमनि खोथा नाथाय जों आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो मोनसे लामा दिन्थिग्रा आफाद रायजोनि आफाद होननानै दा बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों दिनै बे बिक्रम दैमारि आदानि बुंनाय खोथाखौ थाब आखायाव लादों बा रिएक्सनाव फैदों बियो नाथाय नैबे खोथाया इन जेनेरेल हाजार हक बर'आनो कार्बि आंलंआव दिनै होखारजादों बुंजादों दिस इज नट बड'लेण्ड दिस इज कार्बि लेण्ड इउ डोन्ट हेभ एनि लिगेल राइट्स अन दिस लेण्ड बे खोथाखौ बुंलायलायनाय जों खोनानो मोन्दों हारसानि बुंदों आं बेयाव होनबाय आरो इंलिसनि दा बेफोर जेनेरेल इसु ना बै कार्बि आंलंआव होखारजानाया बर' नङा नामा दा बे कार्बि आंलंआव होखारजानाय सुबुंफोरखौ अनसायनाया जोंनि दायथ' नङा नामा दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव मा खेंफोरथि होयो जाथियथा आफाद मोनसे स्ट्रं सिनस्रि आफाद बर' हारिनि हिसाबै माबा मोनसे लुबैनाय थायो जेखि थासारियाव बर'फ्रा आलाय सिलाय जाया मानो एबसुनिफ्राय माबा मोनसे आवाज होयोबा बेखौ मानिनानै लायोबो आरो खैफोद आफोदाव होनांगौ जायो साहस मोनो खैफोदाव गोलैग्राफ्रा गोसोखौ गोरा मोनो जायखौ आसा खालामबाय इयुनफ्राव मोजां लेभेलाव फैगोन दा जोंहा खाम्फा बरगयारि सारा जे रिजिगनेसन होबाय आरो बिथाङा मा खारनाव रिजिगनेसन होदों खोथाया बे फैयो नङा होमबा दा बेनि सायाव आङो नेक्स्टआव भिडिअ लाबावनो हागौ बेखौथ' पाब्लिकफ्राबो सोरबा सोरबा मिथिनो हागौ कमेन्ट्सआव फोरमायहरबानो जाबाय गावबा गावनि गोबां पार्सनेल खारन थायो जायखौ जों राजखान्थियारि गाब फुननो हाया बेयाव रिजिगनेसन होनाय बा गुबुन दोलोआव थांनायखौ एसेबां जों नांजानांगौ गैया नाथाय जों मिथिखायो जेसेबांनाखि थांदों थांनानै गुबुन गुबुन दोलोफ्राव जेसेबांनाखि बिपिएफनिफ्राय दैदेनगिरिफोर थांदों गासिबो बिपिएफआवनो फैफिनजोबदों नागिरनानै उल्था गिदिं गिदा बावनो फैफिनदों दै मोनलोंहैनाय हाखराव गब्रायहैनाय फिन आरो बिपिएफआव फैफिननाय बेखौसो जों नुनो मोनदों दा माबा मोनसे खारनाव थांबाय बेखौ आरो नेक्स्ट भिडिअआव आं बुंफिनगोन नाथाय बिथाङाबो जे बिपिएफ मुखिया जाफिनगोन आरो बिपिएफखौ गाज्रि मोना बे रोखा बेनि सायाव नोंथांमोना मा होनो कमेन्टनि गेजेरजों जरुर फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ